हाय लोगोफोर, फुंबिलिनि बयखौबो गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाबाय माइनाव बिजाबनिफ्राय बाथौनि बिजाब। बेनिफ्राय जायखिजाया दोंसे आं खन्थाइ सायख'नानै लादों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय फुंबिलि मिनु बर'नि। खन्थाइखौ आं आवरायनानै खोन्थिनोसै। फुंबिलि अराय गोथार नों फुंबिलि, सुबुं माहारिनि गोसो बोनो हानाय, बयखौबो रंजाहोनो हानाय, मुनुसमैया एम्फौ एनला गासैबो नोंखौ मोजां मोनो। नोंनि महर नुब्लानो दाउसिन दाउला गासैबो रंजाखाङो। बेरे सिखिरियाबो बिबार बारियाव बायदेम सिदेम मोसाग्लाङो। बेबादिनो फैबाय था नों फुंबिलि, सुबुं माहारिखौ अरायबो रंजाहोनो, मुलुग संसारखौ अरायबो फोथांना लाखिनो। बेनो आंनि आरज फुंबिलि, नों नङाब्ला मुलुगा जागोन अराय खोमसि। आय' फुंबिलि नों मुलुगाव सोरां हो, मुलुगनि जिब जिबिनो अराय गोजोन हो। खन्थाइ एसेनोसै। आं खन्थाइखौ एकदम गोरलैयै आवरायनानै दिन्थिदों। गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन आरो आं बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। सानफ्रोमबो मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। आं हाजासे मोजाङै बनायनो नाजागोन। बाय बाय।